Dia lại biết lọ. Biết lọ. Itu bang nalang deh, bang nalang. Dia lại biết lọ. Sini Arneka. Kan enggak. Naik betul nih.
दे ओरै जिरायदो गाहायाव जिराय नों लिंहरजानाय जिउआवनो बोरखो लोगोसे न'खरनि गासै सुबुंफोरनि सायाव बोरखो जाहाथे नोंथांखौ बियो नोंनि बोलोजों नोंनि गोहो बोलोजों बा नोंनि अननायजों दैदेननायजों जेब्लायबो नोंनि खामानिखौ जेब्लायबो मावफुंलांनो हानाय बायदि आरो न'खरनि सायावबो बोर हो गामिनि गासै सुबुंफोरनि सायावबो बोर हो जाहाथे नोंथांखौ बिसोरबो नोंखौ सिनायनो बाख्नायनो आरो नोंखौ नोंनि लिंहरनाय लामायाव थाबायलांनो जेब्लायाव हाबनाय